हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो लोगोसे आंनि रोंहा बड' चेनेलाव गासैखौबो गोथार गोसोजों बरायनानै लालायबाय। नै लोगोफोर दिनै आं आरोबाव गोदान ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोननि थाखाय ओरैबायदि खुसि जादों आरोखि आङो गोसोआव फेसआवहाय मिनिनाय गैयाब्लाबो रंजानाय गैयाब्लाबो गोसोआवहाय ओरैहाय खर'आ मानबाय थायोलै आंने बिदि रायलायबाथाय फुरा खर' मानलाबाय थायो आरोखि ना। साननो जानो हागौ नानाबाना नायग्राफ्रा खिन्थु खर'आ नानाबाना मानलाबाय थायो आंनि बिदिबा। ओरैबायदि खुसि जादों रायजोफोर दिनैहाय दिनैनि बाथ्रा नङा दाखालिनो बिराद खुसि जादों आं नोंथांमोननो बे मेसेजखौ दाखालिनो होनो सानदोंमोन खिन्थु टाइमनि प्रब्लेम टाइमानो पिकआप जाया जागासिनो दं आंनिया ओरैबायदि जाथाय जादों बुंस'नो हाला आरोना। ओमफ्राय आङो दाखालि दागगारियाव थांदोंमोन दागगारियाव ओरैबायदि अबस्था आं नोंथांमोननो एसेब्लाबो जा हादों सेयार खालामदों। जाय नायदों बे नुदों आरो ओमफ्राय जाय नायाखै बेथ' नुवाखिसै जाहैबाय। थ' दागगारिनिफ्राय दहायहाय फैबाय आङो न'आव सफैबाय। ओमफ्राय न'आव सफैनानै मोनसे खुसिनि बाथ्रा जे नोंथांमोननो सेयार खालामनांगौ दं मेसेज होनांगौ दं आंहा। थ' आङो बेखौ दसे गुसुं भिडिअ खालामनानैब्लाबो भिडिअनि थोरोबैनो नोंथांमोननो आं बेखौ फोरमायनो सानबाय। रायजोफोर जायनाखि गोदान इउटुबारनो गावनि चेनेलखौ मनेटाइज बा ग्र' खालामनो थाखाय 1K साबसक्राइबार नांगौ बेनिफ्रायहाय 4000 वाट्च टाइम नांगौ आरोना। ओमफ्राय बे 1K साबसक्राइबारा 1000 साबसक्राइबारा आंनिया दाखालिनो जादों। ओमफ्राय 4000 वाट्च टाइमाबो दाखालिनो जादों। ओमफ्राय आङो मैयाहाय चेनेलखौहाय मनेटाइज खालामनानै लानाय जाहैबाय रायजोफोर। बेफोर गासिबो आंनि हारसिं नाजानायल' नङा गासै रायजो राजानि बेवहाय सापर्ट दं अननाय दं आङो बेखौ फोथायदों। थ' जोंनि समग्र जे बर' रायजो राजाफोर आंनि चेनेलनि फेमिलिसफोर आं नोंथांमोनखौ आंनि गोसोनिफ्राय जोबोद धन्यबाद जासिहरनाय थायो। थ' धन्यबाद होनायनि सारा आङो नोंथांमोननो उल्थायै जेबो होफिननो हानाय आंनाव जेबो पावार गैया। थ' आङो आरोबाव आसा खालामो नोंथांमोनहा जेब्लायबो आंनि चेनेलाव सापर्ट थाफ्लायबाय थागोन होननानै आङो बे बाथ्राखौनो नोंथांमोननि सायाव दोननानै गिदिरथार आसा खालामनानै थानाय जाहैबाय। जे बेबादिनो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामफ्लायलांबाय थाथों बेबादिनो सापर्ट खालामफ्लायबाय था। थ' टाइमानो बिराद प्रब्लेम जादों टाइमानो ओरै एडजास्ट जाया जादों ओरै न'खर सालायनायजों जाबजों फिसा फिसौ फोरोंनायजों फरायनायजों जानायजों लोंनायजों मेन खोथाया बेनो रायजोफोर आङो इउटुबावहाय बिदिनो फुरा टाइम होनो हाया जादों। ओरैनो आङो पार्ट टाइम जबफोर बायदिसो इउटुबाव ओंखारनानै दङ दा बिदिनो 3-2.5 घन्टा बेफोरबायदि आङो इउटुबाव खामानि मावो। ओमफ्राय समनि गेजेराव आं भिडिअ खालामब्लाबो एडिटिंखौनो बिराद खालामनो बायो मबाइलाव नायबाय थाब्लाबो मेगन सानायबो मोनलायलाङो आरोना। ओरैबायदि मबाइलखौबो बिदिनो आधा घन्टासो जै नायबाय ओमफ्राय मेगना सानाय बायदि मोनजोबो आंने। बेबायदिनो आरोना मेगननि प्रब्लेमनि जुनैबो आङो इउटुबाव बिदिनो 12 घन्टा गाहाम बा 10 घन्टा गाहाम टाइमखौ होनो हायाखै। ओमफ्राय गोदान मोजां भिडिअ लाबोनाया नै जासिगोनलाय। ओमफ्राय आङो दा एसे फ्रि जानानै दं आरोना। अब्लाबो आङो नैबे मेसेजखौ दिनैनि बेलायाव नोंथांमोननो सेयार खालामना होग्रोनाय जाहैबाय जे आंनि चेनेला मनेटाइज जाबाय। नोंथांमोनाव जे रिकुवेस्ट खालामबाय थादोंमोन जे साबसक्राइबार 1K जानायनि जुनै ओमफ्राय आं नोंसिनाव रिकुवेस्ट खालामबाय थादोंमोन। स' नोंथांमोनहा जेरैबायदि आं रिकुवेस्ट खालामदों बेबायदिनो आंजों सापर्ट खालामदों। थ' बेनिखायनो आङो जोबनो गैयै नोंथांमोननि सायाव आरो नोंथांमोनखौ गासैखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो फिन खनसेबाव जे धन्यबाद जासिहरनाय थाबाय रायजोफोर। थेंक इउ जोबोद गोजोननाय थाबाय। थ' आङो दिनैहाय दागगारिनिफ्राय फैदों न'आवहाय। ओमफ्राय दागगारिनिफ्राय फैनायाव आङो जेसेबांनाखि भिउस मोजां लकेसन नायनो मोजां भिउस आं बेखौ भिडिअ खालामनाय जादों। बे सर्टसे भिडिअखौनो आङो नोंथांमोननो देखायलांनोसै नैबे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थ' रायजोफोर आं बेयावनो खावलायनाय थाबाय जुदिसो चेनेलाव नोंथाङा गोदानब्ला अननानै आरो साबसक्राइब खालामनानै लाबावदो आंनि चेनेलखौ। जेरैबायदि आङो गोदान भिडिअ हगारबा नोंथांनाव फार्स्ट आपडेट जाहैनाय बायदि आरो नोंथाङा फार्स्ट आंनि भिडिअखौ नुनाय बायदि। दागगारिया दैनि प्रब्लेम मेनानो दैनि प्रब्लेमनि गेजेराव बुङोबा 1 नाम्बारावनो दैनि प्रब्लेम आरोखि ना। ओमफ्राय आबादनि गेजेराव बुङोबा 1 नाम्बाराव गयनि आबाद बे मोननैल' आरोखि प्रब्लेमनि गेजेराव दै ओमफ्राय आबादनि गेजेराव गय। बेनि सारा दागगारियाव जेबो गैया आरोखि ना। दागगारि जे बर' गामियाव बावहाय जेबो गैया। ओमफ्राय भुटानावबो हाबहैदोंमोन भुटानाव हाबनायखौबो नोंथांमोननो आङो सेयार खालामखाबाय। थ' रायजोफोर बेनोसै गुसुं भिडिअ आं बे गुसुं भिडिअखौ बे मेसेजखौ होनो थाखायनो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदोंमोन।
थ' आङो दादगारिनिफ्राय फैबाय दादगारिनिफ्राय फैनायनि भिउसखौ आं नोंथांमोननो देखायसै नोंथांमोना नायलांदो थ' रायजोफोर नै जोङो दायो माने दादगारि लकेल जायगा गेजेरनिफ्राय ओंखारगासिनो दङ एकदम नायदो नै गय बागाना फुरा गय बागानल' मावो बेवहाय आबादानो खालि गय बागानल' जायो बाव फाथो फुथु खुबैनानैबो खुनु सोमनो हानायनि जायगा गैया आरोखि दैनि फुरा प्रब्लेम बेवहाय नै एकदम दादगारि गामि गेजेराव बर' गामि गेजेराव दंफैयोमोन जोङो दायो जोङो न'आव थांनो ओंखारबाय जोङो नै गामि गेजेरनिफ्राय माने ओंखारगासिनो दङ नोंथांमोना भिउसखौ नायलांबानो जाबाय नै मा रोखोम बावहाय गय गायो फुरा गय गायो आरोना हौरैहाय ओमफ्राय आंथ' बाव देखायजोबनो हानाय नंला जा देखायनो हायो बेखौ नायलांदो नै एकदम गय बागानल' गायखायो ओमफ्राय दैनि मेन प्रब्लेमलै बावहाय रायजोफोर थ' फाइनालि जोङो नै लकेल जायगानिफ्राय फैयै फैयै माने मेन रड मोनफैबाय ओमफ्राय होआखैसैलाय नैबे लामायानो माने डाइरेक्ट थांबाय गसाइगाव क'क्राझार बङाइगाव बेनिफ्राय नैबे लामायानो थांबाय डाइरेक्ट माने भुटान नै रायजोफोर बे लामायानो थांबाय नै थ' ओरैबायदि आरोना नै जायगाया मोजाङानो माथो जादोंथाय हा हाबानि थ' गाइस नै लामायाव फैयै फैयै एकदम मा लोगो मोनदों बुंनो रोंलाया मा जादोंथाय नायब्लानो जाबाय नै खृष्टान र' खृष्टान बेलेग गिर्जा नै पार्टनार मोनलै बिदि नुदों ओरैबायदि बिदि जादों नै बुस्थुआ मा जायगाथाय बे जायगायाबो हा जायगायानो मा जायगा बियो नै मा जादोंथाय बुंनो रोंलाय आरोना जेखुनु जाया बिदि लोगो मोनबाय नै लामायाव हाबासो जादों हाबा मा जायगा बियो थ' रायजोफोर गाइसफोर जोङो हरैहाय थांनाय जायाखिसै मेन रडजों माने नै ओरैहाय लावथिजों बारस'बोनाय जाहैबाय आरोना लावथिजों थंब्लेट ओंखारहैसै पिकनिक जाग्राजों बैजोंबाथ' बिराद गोबाव लाबावो नालाय एकदम फुरा दै गोजानै लामायानो ओइस सालबारि हाग्रायाव हाबहैनाय बायदिसो नै लामाया डेन्जारखा गुसुं भिडिअआ बेनोमोन रायजोफोर ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय जोबोद जोबोद धन्यबाद थाबाय थ' गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो दोननोसै थेंक इउ बाय बाय